हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों मोनसे बाथ्रा शेयार खालामलायनो नागिरदों। दा जों साफ्रोमबो मिथिगौ जे आथिखालाव राजखान्थिनि दुंदुं हाव बारगासिनो दङ जोंनि बर'फोरनि गेजेराव। दा बे बेलायावहाय गोबांथार आर्टिस्टफोरानो मोनफ्रोमबो राजखान्थियारि हानजायावनो बाहागो लानानै गावजों गाव ओरैबा ओरै बुंगासिनो दङ, बेखौ जों साफ्रोमबो नुदों। नाथाय बे बेलायाव नैबे बाथ्राया रोखा जादों दि फैला बिथांनि खुगानिफ्राय ओंखारदों नैबे बाथ्रा, जाय बाथ्राया जोंनि गोसोखौ गोजोन होनो हादों, अदेबानि नोंथांमोननि गोसोखौबो गोजोन होनो हानाय जानो हागौ। बियो जोबोद मोजां, अदेबानि जोबोद गनायजाथाव बाख्नायजाथाव बिबुंथि लाखिनानै होदों जे बिथाङा बुंदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव दाब्लानि बाथ्रा एबा सोंनायनि फिननाय होदों दाब्लानि बाथ्राखौ। दा बिथाङा होनदों गाव हायनामुलि एबा आर्टिस्ट हिसाबैसो दाब्लाखौ सिनायो, नाथाय बिथाङा बिपिएफनि सोरबा दाब्लाखौ बिथाङा सिनाया। दा बे बाथ्राया जोबोद मोजां, मानो होनोब्ला बिथांमोनहा आर्टिस्ट हिसाबै खौसे जानांगोन आरो फारसेथिंजाय राजखान्थि हिसाबै बेयाव गावबा गावनि सार्थ दङ। आरो बिथाङा बुंदों बेखायनो आर्टिस्टनि सिगां जों साफा साफा मानसि, बेनि उनावसो आर्टिस्ट जादों एबा बेनि उनावसो राजखान्थियाव हाबदों। दा बेनि थाखायनो बिथाङा बुंदों जे बेक्ति हिसाबै बिथांमोनहा जाय राजखान्थियारि हान्जाखौ गोसो बेखौ खालामदों होनदों, नाथाय आर्टिस्ट हिसाबै बिथांमोनहा खौसेयै दङ। दा बे बाथ्राया रोखा जादों फैला बिथांनि खुगानिफ्राय। दा बेनि थाखायनो जोङो गोजोननाय मोन्दों बाथ्राखौ खोनानानै, जाहाथे आरो आसा खालामो बिथांमोनहा राजखान्थियारि हान्जायाव गुबुन गुबुनाव जेरैखि थाङा मानो, नाथाय आर्टिस्ट हिसाबै बिथांमोनहा खौसेयै थानो हाथारनांगोन आरो बेखौ जोङो जेब्लाबो मोननो हालांनांगोन। खौसेथिखौ आर्टिस्टआव बिथांमोनखौ नुबाय थानो हानांगोन। दा बेखिनि नोंथांमोनहाबो खुगानिफ्रायनो खोनासंनानै लादो बिथांनिफ्राय। गिबियावनो हायनामुलिनि दाब्लाखौ सिनायो, बिपिएफआव सोर दाब्ला दं आं बेखौ सिनायो। नाम्बार वान खोथा, जायखिजाया बयहाबो मोनसे मोनसे बिबेक दङ। आर्टिस्ट जानायनि सिगांनो बयबो साफा साफा मानसि आरो बयबो माने गावबागाव मोनसे डिसिसनखौ लागोन। रावबो आर्टिस्ट हिसाबै बे डिसिसनखौ लाया। दिनैनि दिनाव आङो इउपिपिएनि सासे नेहाथारि, जे आङो बेखौ आर्टिस्ट हिसाबै डिसिसन लायाखै, आं हिसाबैसो डिसिसन लादों। दा बेखायनो आं बेखौ बुंनो लुबैदों जे नोंनि आर्टिस्ट लोगो आमुक थामुक थामुक थामुक, आं बे खोथाखौ बुङाबालासिनो नैबे खोथाखौसो सानो। बेखायनो नोंथांमोनखौबो आङो बेखौ सोंजानो बायो आरोखि। मानोना आर्टिस्ट जानायनि सिगांनो जों साफा साफा मानसि, बयहाबो गावबागाव सिन्था धारा दङ। बे सिन्था धारा आरो बे डिसिसनखौ रावबो आर्टिस्ट हिसाबै लायाखै, गाव हिसाबै सासे मानसि हिसाबै गावनि बिबेकजों बेफोर डिसिसनखौ लादों। सोर मा बुंदों मा बुङाखै आंहा बेखौ बुंनो गोनां।